माजबादनि बर'फ्रानो बिपिएफखौसो सापर्ट दं होननानै खोनादों। गैया गैया, दिनैसिम सौरन बर'आ गावनि गामियावनो बा माजबाद समस्थियावनो सेकेन्ड हेन्ड साइकेल लानानै दुनियानि मेरला सान्दुं गोसायाव हाजिरा मावनानै जाग्रा दङ। बिसोरनो दिनैसिम बियो 10 बोसोर एमएलए आरो 4 मास मन्थ्रियाव बे साइकेल गंसेबो बायना हरफेरनो रोङाखै। होमबा मा रायजो राजानि खामानि मावगोन बे? दिनैसिम गैया। साइकेल बोरायखौ लानानै बिसोर हाजिरा मावथिंगासिनो दिनैसिम सान्दुं गोसा गोसायाव। बिनि समस्थियाव साइकेल गंसेबो दिनैसिम अबदान होफेराखै। बियो मानसि साइजखौ नाय, पापिस्थ' नुखाथारखायो। मोजाङै नायबानो पापिस्थ' नुखायो। रायजो राजाफोर मोजां नोजोरै नाय। टेक होना दोनहैखादों आरो बेखौ जय भारत। बेहाय बेहा उफाय गैला, जेनखाथारबाय बियो। आरो बिथिंजाय त्रिदिप, रिहन आरो जय भारत, प्रदिप नागनि हिनजाव थारला बे फेजेनखाबाय। उफाय गैया, बे खाफाल हमखानांसिगोन। बिनि राज सरननि राजमुनियाबो खाथि लायोबाय। साइकेल गंसेबो दिनैसिम अबदान होफेराखै बियो। मानसि साइजखौ नाय, पापिस्थ' नुखाथारखायो। मोजाङै नायबानो पापिस्थ' नुखायो। रायजो राजाफोर मोजां नोजोरै नाय। गिलु बालुसो बियो। आंथ' नुबानो गिखायो बेखौ। थगायसुला नुखाथारो मानसिखौ। माथो मानसिया जोबोद गोरों मानसि। एमिया बेना गावनि थाखायल', थाखा फैसानि थाखायल'। अबाव रायन' धाबा खुलिगोन, अबाव मा खुलिगोन, अबाव बोरै गोजौआव बिल्डिं लुलांगोन। माजबाद समस्थिनि रायजोखौ साफा साफा फानजोबनानै बे बिल्डिं लुनायसो बियो। आङो माजबादनि बिखय बुंनो सानदों। दा जोंनि माजबादाव ओरैबायदि गेम गेलेनानै दङ, थारमाने सनना जेनखानाय आरो ओरैबायदि गेम गेलेजादों। थारमाने थारला सरना अन्थाव बाथाव जेनखाबाय। मिनिस्टार लब जाबाबो जेबो उफाय गैला। बेखौ रिहन साथाम टिमा बेखौ फेजेनगोन। रिहन, त्रिदिप आरो नावखा मासे दंहैयो बेजों। बेखौ अलरेडि बेखौ चेक होना दोनखादों, मन्त्रिमोन नालाय। बे जाबाय जय भारत, प्रदिप नागनि हिनजाव। दा उफाय गैया, नों सरन एबारबावलाय नों फुरा जेनखाबाय। आरो बिथिंजाय जोंनि उदालगुरियाव दिपेन बर'खौथ' हाखाया, बेखौथ' हाखाया। हाइस्ट भटआव बे देरहागोन देग्लाय। गावनि मानसियानो गावसोरनि केन्डिडेटखौ माबोरै फेजेनगोन? बिथिंजाय आरो साल दङ, नावखानि साल, नावखानि साल बाहायदों बेहाय। थारमाने चेक होना दोनहैखादों आरो बेखौ जय भारत। बेहाय बेहा उफाय गैला, जेनखाथारबाय बियो। आरो बिथिंजाय त्रिदिप, रिहन आरो जय भारत, प्रदिप नागनि हिनजाव थारला बे फेजेनखाबाय। उफाय गैया, बे खाफाल हमखानांसिगोन। बिनि राज सरननि राजमुनियाबो खाथि लायोबा बे डाइरेक्टखा। मन्त्रिसो जानो नागिरदोंमोन बिथाङा। बे मन्त्रिखायनोथ' बेखौ चेक होना दोनदों नावखाजों। आरो बिथिंजाय उदालगुरि समस्थियाव गराय लानानै नेगासिनो सरन बर'आ जे एल साइजजों फुरा बेखौ जोख्लायखागोन। आरो बेहाय बेसारा बिथां ओइ रबिनसन मुसाहारि, बिथाङा बिराद रोंगौथि गोनां, आं सनमान होयो बिथांखौ। आरो बिथिंजाय प्रेस मुसाहारि, बिसोर साथामा बेखौ फुरा गराय लानानै एल साइजआव नेगासिनो, थारमाने जोख्लायनो थाखाय। उफाय गैया। माथो ससियेल मिडिया नुनो मोनगासिनो गोबां। ना ना ना, थारमाने राजनितिकआव गावनिखौल'सो नायो, रावनिखौबो नाया। रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मिथिखायो। ओंखायनो देग्लाय बिसोरो गावजों गाव नायलायनायखौ, नांलायनाय आरो बिसास खालामनायखौ नायाबासिनो बिसोरो इउपिपिएल आवनो भट होजोबखागोन एबार ट्रेक्टर सबियाव। बेखौथ' डाइरेक्टखा मिथिखाबाय, खारन दानि रायजो राजाया जाम्बा जाम्बि गैला। प्रत्येकथा न'खरावनो मेट्रिक पास दंजोबो। गोबां बर'फ्रानो, माजबादनि बर'फ्रानो बिपिएफखौसो सापर्ट दं होननानै खोनादों। गैया गैया, दिनैसिम सरन बर'आ गावनि गामियावनो बा माजबाद समस्थियावनो सेकेन्ड हेन्ड साइकेल लानानै दुनियानि मेरला सान्दुं गोसायाव हाजिरा मावनानै जाग्रा दङ। बिसोरनो दिनैसिम बियो 10 बोसोर एमएलए आरो 4 मास मन्थ्रियाव बे साइकेल गंसेबो बायना हरफेरनो रोङाखै। होमबा मा रायजो राजानि खामानि मावगोन बेलाय? दिनैसिम गैया। साइकेल बोरायखौ लानानै बिसोर हाजिरा मावथिंगासिनो दिनैसिम सान्दुं गोसा गोसायाव। बिनि समस्थियाव साइकेल गंसेबो दिनैसिम अबदान होफेराखै बियो। मानसि साइजखौ नाय, पापिस्थ' नुखाथारखायो। मोजाङै नायबानो पापिस्थ' नुखायो। रायजो राजाफोर मोजां नोजोरै नाय। गिलु बालुसो बियो। आंथ' नुबानो गिखायो बेखौ। थगायसुला नुखाथारो मानसिखौ। माथो मानसिया जोबोद गोरों मानसि। एमिया बेना गावनि थाखायल', थाखा फैसानि थाखायल'। अबाव रायन' धाबा खुलिगोन, अबाव मा खुलिगोन, अबाव बोरै गोजौआव बिल्डिं लुलांगोन। माजबाद समस्थिनि रायजोखौ साफा साफा फानजोबनानै बे बिल्डिं लुनायसो बियो। आरो बिथाङा बहुद थिखा मावो आरो बिथांनि लोगोफ्रा साफ्रामबो थिखादार गोजा। अबेबा दोनस्रिखाटनि होन, सोरबा बिसित्र होन, सोरबा सुबल नार्जारि होन, प्रत्येकथा पार्टनारशिप लोगो गोजा। आं नामखौबो मख'खाबाय। बिसित्र, बेहा वाइन शप दं, बिथाङानो होदों लाइसेन्सखौबो माजबादाव। आरो सुबलाथ' एक नम्बर क्रेसार मालिक। बेबो बिनि पार्टनारशिप। गरिब गुन्द्राखौथ' बिसोरो सैमा बायदिसो बाहायो, रायलायथिलायलाया। बेखौ खुरा बाहिनि रायजो राजा बा बै कसेनथला सावथालफारा, सोमलिगुरि, लाम्बाबारिनि रायजो राजाफोर गथाय मिथिजोबखायो। एबारथ' थारला जेनखानाय। थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों माने मोनफ्रोमबो खामानियाव गाव पार्टनार जरित्र दं, पार्टनारशिप गोजाखा थाइसेनिफ्राय थाइसेसिम। आरो फैसा गन्थि खालामग्राया जाबाय जिउथि, एकदम एक नम्बरथार बुस्थु, हारामि पार्टिखा थारमाने। आरो आङो भेरगावनिखौ मोनसे मेसेज हरनो नागिरदों मिडियानि गेजेरजों, आदा नेरसोन नोंखौ देरहा होगोना बिक्रमासो नोंखौ देरहा होगोन। जेसेबां बे भटखा लोंनानै केम्पिं खालामा मानो नोंथाङा मोनफा मोनफा भट लाब जालांबाय थागोन। खारन बिक्रमा ओरैबायदि सालाक, दिनैसिम बिनि सालाकखौ हाग्रामायाव फाथा मोनाखै, थगायगासिनो बेयो। आरो दुनियानि मेरला बेहाय एफडि मानिनि थाखा थगायना जानाय दङ। थिखा मावनायाव जोंथ' टेन्डार बुनायाव फैसा होनाय, दिनैसिम बियो भेरगावनि थिखादारफोरनो, फिसा फिसौ थिखादारफोरनो दिनैसिम बे फैसाखौ होफिनाखै बियो। रायजो राजाया बिनि माबाखौ मिथिजोबो। आदा नेरसोन नों जेबो सिन्था खालामनाङा, गिनाङाबो। जेब्ला देरहाखांगोन ना, आं मा बुंदों बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। रायजो राजानि खुगानिफ्राय मोनफिनजोबगोन बे रिजाल्टखौ। मानि थाखाय बिक्रमा नोंनि थाखाय मानो हिसाब प्लास पइन्ट, बिक्रमासो देरहाहोगोन नोंखौ।